How are you? Permission dong lagi ya? Ini hanya di bawah dong lama nih. Rai hapang ha malai kan? Anda translate na gitu. Am sedang kena komuna kena. Kulumbai लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय अन्नानै मात्र 20 जनल' साबस्क्राइबार नांसिगौ अन्नानै साबस्क्राइब खालामदो जाय खालामाखै 1K थांथारसै आंना ओमफ्राय जाय लोगोफोरा दासिमबो सियर खालामाखै लोगोफोरनो सियर खालामनानै हो निउ इयारनि सिगां 1K जाथों लोगोफोर अन्नानै प्लिज हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय स' नोंथांमोनहा सोरबा नायदों नामाब्रा स' नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनो अब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय शेयार खालाम लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो दिनैनि ब्लग भिडिअआ मजेदार जागोनलाय दा दतमा बाजाराव एसे सिख्लाफोर देखायहैगोन आङो दे ओमफ्राय एसे जालु जाला ओमफ्राय दखानदारफोरखौ एसे देखायहैगोन आङो गस्ला लंपेन्ट फानग्रा दखानदारफोरखौ गय जायोना फाथै जायोना माबा जायो दा नोंथांफ्रा भिडिअखौ जोबजासिम नाय दे लोगोफोर मोजांथार जोंना बोरमाया मेंब्रांब्रांसो साइसथार फान्था नै माथो बेवहायसो दंफैयो नोंसोरलाय ओइ सल' मना मोनलाय नोंना अरलानानै दोलालाजोबनायसोलै माथो नायजाया सिख्लाफ्राबो नायसननो नङा बेखौ दा बिदियाव सैमा सिख्लाफ्रा हरदे Wah, ho, deh, progres darah asila. Ayo, naik ke bawah. Ang asulफोरजोंसो दंफैयो आङो दतमा बाजाराव थांनो बेखौ लोगो लाफैदों आरोखि मा लायनो होनदोंमोनलाय Sekelas फाथायनाय दोद नोंहासो स्कलारशिप फाथायनांगौ आहा कल्टा बायनो नागिरदों एसे ओमफ्राय हाफां नोंहा मा लायगोन Anda translate na gitu. Dad नोंखौ लांफाया जोङो नांगौबा रबिबार बाजाराव बाहाय नोङो लांफाया नोंखौ Dad, mana ra? Iya. Ang थांगोनलै दा सोरजों थांफागोनलै रे No, बिजों थांगोन नै देखायहरखा बिजों थांफागोन नै आसला माबा हाखावलागासिनो दङ हास'लागासिनो दङ एसे नैबाव न' बानायनो नो आयौ Nuno bari. हिनजावखौ माला लायो होनदोंमोनलाय जालालै बे आंहाथ' मा बुंबावनांगौ जेबो खामानि गैया हिनजाव लानोबाथाय हाखौनो बानायना लानाय बायदि जायो जानाय नङा बुंनो हाथ'आ रायजोफोर आंनि हाबायाव देनां लिंहरगोन साबस्क्राइबारफोरखौ 50 थाखा 100 थाखानि कापलिक लाना फैबानो जायो दे लोगोफोर खम समनि खम सम रायजोफोरजों दा साइकेलजोंसो जोंना दतमायाव थांसै होला लांसै लेट्स गो सिख्लाफोर नायनोसै लाइक खालाम लोगोफोर थौदो नायलांदो रायजोफोरजों थांगासिनो नायनोबा नै बुन्दा मानैखौ दतमायाव थांसै लायनांबा मा जाबोगोन दिनै Kaumi mixer, momo, yes नायनोसै ललिपप जाबोनो नुदोंमोन आङो नायलांदो लोगोफोर थांगासिनो जोङो बावला मोनसिगोन alu shop. थांगासिनो ऐसा भी हम दतमा बाजार पहुंच गए यार आजा कूदो अब बाजार में देखना पड़ेगा क्या हो गया लाला दे आदै जों दसे रायलायदों आरोखि ओमफ्राय मा नांगौ बेनाव लांफैबानो जायो ओरै मोखाङावनोखा नै दखाना दा माबा खम मोनगोन दामनि थाखाबो गिनाङा फैबानो जाबायल' अफार दंखायो जाना गोदान दखानाव अफार दङ थांबा नोंसोर फैबा आरामसे दामखौनो खम मोनना होना जायगाया फैल' खालि फै दामजों सिन्था खालामनाङा फैल' गोदान माल मोनखागोन एकदम सस्ता गोदान दखानाव अफार दङ निउ इयारनि अफार दंखायो फैबानो जाबाय 20% ना निउ इयार जाहैला निउ इयार फैगासिनो दङ नङा जाहैया जागोन बहा एबारथ' मानासाव थांगोन बोले मानास जोंहासो माला थांनाय जायो बहा थांनाय जायो मिथिला लंपेन्टआ मोजांथारमोनलै नै
Kita boleh, mati kau lah sudah istri. Ini saya tips nak ada. Wah, apa sih ya? Jadi basi kasih. Bal sih. Mana ni kia? Dia plastik Mana kia? Bal sih. Wala erekom plastik model thana na lage erekom Direct erekom. Angnas kia. Ube. Kerja pun dah semua jam thare. Pak thap thap juga. Dukandar. Ube. model ni view mo jang Tips ah. Komsi no bale kau lah jumpa. Lade. Tuh. Tuh. Dia dah hasil kan dah gitu. How are you? Why? You feel better to go? Should I? Tuh. Kiki aja. baba Zambar style gosla dong. Popsi sin ganang. Yang gila. Iya. Ini hanya di bawah dona lama ni. Bui mensiau. Ini hanya ni dong. Kali neng kolon ni bra. Kuti bai thai neng eh. Kamsi hui share ira hot. A video sungde ba baili. Kakli ui nai menthadang. ma gambar Neng sungde? hei Tuh. Permission dong lagi ya? Permission dia nih sih. Jaket jaket সব ভালো কোয়ালিটি কিন্তু দেখাইলাম পরে মাগো Bra nama bra. Nah ni. Gan nai sih nama? Gan nai mungkin. Hah? mono মনে kan Saya bawa thang bra. Thakla. hantel jaga Anu itu lagi. nengna no thai ninggo Namu deh urut. Namu deh. mama mundur थाइना बहाबा थाङो मानसि फाग्लागा औ मन्दिराव थायोमोन ना बियो आगोलाय Krishna. औ मुदै फाग्ला ओमफ्राय दा रेन्सक ट्रेक्टर जाबाय Boleh. Itu lagi. मोजां नुयो Sampai. এই ফেলে দেখ না এই দি কি দেখে Boleh lalu. Admat video udah kipki. दे थांदो ओंखारलां Bagus. Kurut. रासदो Duduk kita. मानसिया मोजां मानसियाथ' मोजां नङाबा मा दं सोर मिथिगौ बेनोसै आरो Enggak. रावबो गावबा गावनि गोसो दाम गरे जौनि सिं Ma? जौनि सिं Bunda di kisah duk bunda. dari itu erekom rak এইখানে উপর rak এই rak Ma sulda ma jana kita. स्केन Jaga jana kita kita. Saman sih. पारसे Lollipop. Skin pokora nama deh. Sauksup lagasini. Ora. ओइ की आन्दार इसे Suluk sih. Ayo zoom kitang matang. Be asla tontrobai. Gusa jala. Mana belas. Dauni shop, daudini shop menai saja gornai. Udah balai.
होबावबाय जानायखौ खेबसेल' थांसै आंना गैया दै खालिसो आसोलफोर नांगौबा बेखौनो लोंना थांसै डाबल बेखौनो बिहरफिनबाय आं स' लोगोफोर जों दा थांफिनगासिनो बिराद मोनाबाय ओमफ्राय टाइमा माबा जाबाय आरो 7थायानो जानोसै दा भिडिअखौहाय बेखिनियावनो फोजोबसै लोगोफोर जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे नोंथांमोनहा जाय जाय नायो अननानै शेयार खालामनानै हो नुयैफ्रा नुथों दा ओमफ्राय चेनेलाव गोदानबा नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो 1K थांथारसै आंनाबो निउ इयारनि सिगां गाबोन समफोर बे साननैनि गेजेराव अननानै 1K खालामदो लोगोफोर बेखिनियाव लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय गुड नाइट